Hai hơ. Hai. Cuma hơ. Itu nai itu. Angke kudum kenci angke. Đấy, chào vậy. Itu nai di deh. Paudara katukan. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोंस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय न'? गाखोगोन र'। आयौ गाखोनो मोना नै ओइ गारि फैदो। ओमफ्राय नै दिनै जोङो माबा फुजायावहाय थांनो ओंखारदों शिवरात्रि फुजायाव दिनै लास्ट आरोना मैयानि एसे थांनो गोसो जाखादोंमोन थांनायनि जेबो टारगेट थांनायनि जेबो टारगेट गैयामोन ओमफ्रायो दिनै मुथुआ थांस्रानोसै होननानै लिंबाय न'आवबो गारि गैया बै गामि खाथिनिनो गारि भारा लाबाय ओमफ्राय जोङो फुजा नायनो थांथ'नो नोंथांमोननो बे एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै जोंनिथिंनि फुजायाहाय माबायदि जायो फुजायालाय बै जोंनि खाथियावबो मोनसे जाबावदों ओमफ्राय बेयाव थांथ'ला आरो ओमफ्राय सिंग्रि होननाय बेयावहाय गोजान मा होनो गिदिरबो जादों ओमफ्राय गोजान मानिबो थांसै आरोना जोङो ओमफ्राय एसे एसे भिडिअ बानायनानै देखायलांबाय थागोन जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफ्रा नायनो मोजां मोना जोबजासिम नायाबाबो ससेल' नायनानै दानबानो जाबाय आरो थुदो बिदिबालाय फुजायाव जोङो मोनफैबाय ओमफ्राय बे फुजायाव बारा साफा फायजाया लोगोफोर जायगाफोराबो एसेबां थिग नङा एकदम हाद्रि जाजोबथारो दिनैसो बारा हाद्रि गैया एसे अखाबो दुमैदों ओमफ्राय थाइफ्रिदोंबो होनजायो आरोना बेनिखायनो बारा हाद्रि गैया नै एकदम गुग्लेब्ले जाबोखायो आरो फैनायावनो ओमफ्राय दा जोङो फुजा थिलियावहाय हाबहैनोसै दिनै फुजायाव मा मा बायनानै लांगोन एसे देखायलांसै आरोना नोंथांमोननो मोनायावसो मोजां नुगौमोनदां सानाव एकदम बोरैबा मोनो দাদা এইবিলাক কি কৰি আমাৰ চব দেখাই আছে নেকি ৰুটি বনাইছিল বোলে কাৰিকৰটো মানে এ রোটে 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 গরম গরম রোটে आओ খাই কি নিবা বটে আসছে আজা Unculan nama. Dikena merah kalau dikai. Nih, bitingzai zahamuto himansi, ampraya. Nih, bitingzai lutu. Hai.
ओमफ्राय नैथिंजाय निजोरा नैथिंजाय ओमफ्राय मा नामलाय बिरदाव बिरदाव ओमफ्राय आं अनजि माखौबा बुंनो सोरबाफोर माखौबा बुंनो दे आरोखि कम गय थागि माखौबा बुंनो इखुनु कम ए ओइ हारसासो दंहाय मालाय जिलापि लाबाय नै ओमफ्राय एसे टेस्ट खालामना नायनि आरोना सिगाङावबो जानो हानाय नालाय जाना नायनो थालिरालाय जाखांबाय माहाय गोजौ थिखां जोङो फुजाखौ नायखांबाय मेलाखौ ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांफिननोसै ओमफ्राय नायनानैलाय एसे मोजां मोनदों मोननायालाय ओमफ्राय माथो बुंबाय थाबावनो बिराद थान्दा बेयावहाय बिराद बारबाय इथिं फुजा गेजेराव हाबबा बारा थान्दा नंस्रायामोन इदि जि थान्दाखा ओमफ्राय आं भिडिअखौबो बेयावनो फोजोबलांसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन सासे सानै साबसक्राइबार लोगो मोनदों लोगो मोननानै आंजों फट'बो लादों रायज्लायदों माथो होदों बिदिबाथ' आं बिराद मोजां मोनखायो दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय जि गुसुखा बायजोब्बाय माथो दोनलाय मुथु नै आंना फुजानिफ्राय लाबोनाय बेगा बेनोमोन ओमफ्राय बेयावनो आङो मोननैसो बुस्थु फिसा फिसा बायनायखौ सोनानै लाबोदों आरो ओमफ्राय दिहुननानै नायनोसै दे मुथु खेवलाय मा लाबोखो एसे देखायनोसै आरो बाराथ' बुस्थु लाबोजाखै नैबे खानायनि नों दिहुनना देखायदोब्रा खानाय खफा खालामग्रा हामा जागोन मोदोमबो हुजागोन साबोन फुननानै मोदोम माबा बेखौनो मुथुआ बासोन हुग्रा होननानै बुंदों एकदमबारे खानायाव लाग्राखौनो बेबो खानायाव लाग्रा नै बेसेबांनि बेलाय बेसेबां मोनथाय आं बावगारबाय आयौ मा खानायनि गोजा नै बेसेबां
170 170 नै बेबो खानायनि बेबो खानायनि लबर मोनसेयावनो माबा बियो 15 टाका ओमफ्राय आरो मा दंबावो बारा गैयाहाय जेबो बायनानै होथ्रासिमफ्रा आंना नेल पलिश बेल' गैलाबो थांनो जेबो आरो बेगालाय ओमफ्राय बे नैबे खिनोल' आंना फुजानिया दिनैनिया बेग मोनसे नेल पलिश मोननै खानायनि देमुटुन ओमफ्राय नेल पलिशखौ मोनसे फुनना नायना होदो नोंनियाथ' बेसेबां मोनबावबाय बेखौ येल्ल' कालार आंथ' मोनसे बायाखैना नोंसो मानो बायाखै आं नोंखौ गस्ला बायनो थिननायमोन फुजायाव गस्ला बायनो होमबानो मा बायनांगौ जा दे मोजां फुन आयाव मोजां फुन आसुग्रा आंना सेसथार नै मुथा आंनो नेल पलिश फुननानै होदों गोबा फुन लाना नायनि आरो आयाव दाक्को फुनखायो लेन्दाय येल्ल' कालारनि साय माबायदि फुनसुदो नाङाखै माथो नै गुदियाव नाङाखै गुदियाव नै गुदिनिफ्रायनो फुननांगौ समायगोन ना समाया लाना नायदों मोजां फुनब्रा इदिबा 80 मोनबा कालार लाबोनायबा जागौमोन न' नै लानानै नायबाय बिदि फुनना होबाय आरोना मुथा फुजानि नामावहाय दाखुरारा